Halo लोगोफोर दिनै लास्ट फुजा नायनो थांनो नागिरदों रेडि जाबाय ओमफ्राय नैलै दख'ना गोदान गाननानै ओंखारबाय जि समायना नुखाबाय लोगोफोर दख'नाखौ मा बुंगोन आरो उफ बिराद समायना नुखादों आरो ना फुजा नायनो थांनोसै जाबोर सारानो गावनो गाव खालामना लानांगो मालाय खालामनो दिनैनि दिनाव मालाय खालामनो फाया हय आरो दख'नाखौसो होनदों आङो तोरै बुंदों आङो दख'नाखौसो होनदों नोंनि दख'नाया नोंनि मेगनावसो मोजां मालायनि मेगनाव मोजां नङाना आंनि मेगनाव मोजां नङाना नोंनि मेगनावलाय आंनि मा बुस्थुआ मोजां एख' बुस्थुआनो मोजां नंखाया नोंनि कारनि नोंनि दख'नाया मोजां खिन्थु आंनि कारनि मोजां नङाना फाय बहुत जाबाय बहुत देलायबाय ओइ बोरो माबाया साबिफोरा जायाखै दाबो लोगोफोर दिखाना भी बिगावा होदों फैसा बाबाया फुजा नायनो फैसा होदों नैले गांब्रै आयो नोंखौ गामोन दा आरो दुप्लिकेट खना दुप्लिकेट सेन गाननानै हा दुप्लिकेटआवनो दिनैनि दिनाव दुप्लिकेट गानबाबो जोङो आसलिखौनो गानदों नंखायो फाय सब दे 10 थाखा 100 थाखानि खना गाननानै देरलि खिना नों फाय आइ नोंनि बुरिया मोजां बुरिया गानना नैले जागुदलाबो ओंखारबाय मालाय ओइले बा पिंक कालार जोंख्लाजोबबाय ओमफ्राय जा बर' जारा हिखौनो पसन्द खालामनो हायाखै थांसै लोगोफोर थांसै दिनैनो हाजासे फुजाखौ नायना लाखानोसै नङाबा मोननाय नंलिया आरो बोसोरसे नेबावनांसिगोन दुर्गा देबिखौ बेनि थाखायनो हाजासे दिनै दोखो सानसे नायना लाखा लोगोफोर উপস্থিতি কামনা করছো 22 অক্টোবর সোমবার फुजा नायखांलायबाय लोगोफोर थांलायनोसै मानसि बोरमाबो लानांगौ आरो बहुद मेंबाय नैलै खासेयाबो मेंबाय जानो लुगैबायनो चावमिन जानो लुगैबायनो आइसोर खानायाबो चावमिन जानो लुगैबायनो आंबो लुगैबाय लुगैनाया थांनानै जाहैनोसै जोंनि माबायाव बाथौ फुजायाव जोंनि बाथौ फुजा जागासिनो इयाव चावमिनबो संदो ओमफ्राय आरो घुगनिबो संदो ओमफ्राय दा ओमफ्राय आरो माबा मा होनना बुङो इखो खेराइबो मोसाबाय दोङो जों दा थांनानै खेराइ नायगोन आरो दिनै सानसेया मोनायाव लासे दिनै बेयावनो जनानै थाबाय थानोसै आरो दा थांलिया आरो लोगोफोर फुजा नायखांना फैबाय बिराद मोजां जादों आरो ना एबार फुजाफोरा माने मुर्तिफोराबो बिराद मोजां जाखादों आरो ना एकदम बरिया ओमफ्राय नायना फैबाय ओमफ्राय नै जों गामियाव बाथौ फुजा नायगोन सानदोंमोन दा खेराइ पार्टिफोरा सानजौफु मालाय ओंखाम जानो थांबाय आरो ना थ' एसे सम लागोन आरो बेनि थाखायनो जोङो दा न' फैथ'बाय दसे थानानै थांफिनगोन आरो दायो मेंबाय आयै मेंसोबाय नैलै न'आव थांनो नागिरदों कलारा सलानि कलारा नै उल्थां फाल्थां जाना दोङो आइनाव नायसोम नोङो अबिनै कैसे चलेगा रे इसे नखाया हाबाय न'आव थांनो नागिरदों फुजा नायनो हायाखै नामा खेराइ मासाबाथाय जोंखौबो खिथाहर नाङा थाङो एख' मिगि लाबो मिगि पेकेटखौ पेकेट बाल'सो लाना फैदो पेकेट बाल' लाना फैदो जाजोब्बाय गथायनि पेकेटसेल'सो थोदियानोखा दखन नांबावगौसोमोन आरो 10 थाखा ना 15 थाखा बा 10 थाखा जां 12 थाखा पेकेटसे 12 थाखा लायो लोगोफोर मोनाबाय बाबाया आं बायना फैनाय गस्लाखौ जि पसन्द जादों दाखालिनि बारा दिनलायसो गानगासिनो खुवाखैनोखा उरुनो बाल'सो फैनांगौ बुलिगे मानो
जाहांबा सिगां थांगोन जना थाहैनांगोन लोगोफोर गायक सिंगार फैगोन दिनै लास्ट फुजा ना ओमफ्राय खेराइबो एसे दोङो ओमफ्राय कालचार प्रग्रामबो दोङो ओंखायनो ओंखाम संबायनोखा दा खैथा बाजिखो 5:30 जाबाय जोंहा दा ओंखाम संबाय थादो ओइ नै खबर लाना फैबायनोखा निउस पेपारा निउसआ खबर मोनबाय सबबो ओंखाम संजोब्बायनो दा फांसन नायनो थांनो गारनो ओंखायनो जोंहाबो संखाबाय जोंहा ना संगोन बेदर संगोन थाइगिरजों दालि संगोन मंगलबारसो जाया बर' मानसिया बाथौखौल' फुजिनांगौ मंगलबारल' जाया बिरास्ति सिरास्ति बाद दोन आरो सोरबा सोरबा जायो जाया नाङा जायफोरा मानिया जोंहा खननिबारे मानियो जोंहाखौल' खननिबारे जन्म जानायखाय जोंहा खननिबारे मानियो ओमफ्राय आरो माबा खालि मानियो नै मंगलबार खालि मानियो जिदिना बाथौनि सानखालि सानफ्रामबो मानिबाय थाबा मा जानो लोगोफोर समबारै जाया मंगलबारै जाया बुधबारै जाया इमान दैलि जायाबा आरो ओमफ्राय आलासिफोर जानो थांबा आलासिफोरा एसे डिस्टार्ब मोनो ना इखालि जाया होनबा खानसे मानियो र' जोंनिया बाथौ धर्म मथे मंगलबार मा लाइट गोनां न'खर खोमसिसो जाबाय खानसे मानसिया बन्द थागो र' जानाय लोंनायफोरा समबार मंगलबार बुधबार दिनै जाया गाबोन जाया गोदै नङा माने जों मानि कारने जाया एक्चुअली नियम मथे थाम्फैया रिक्तिया माने थाम्फै गाया दा बिरबाय थादो आरो आथिं खाथियाव नै जुबिनदानि साजा थेमाया मिया आरो फायना गालांदो जुबिनदानि सादा थेमाया नैसिनिल' हात यांनि सादा थेमा गेजेर जानांगोनलै सादा तादा माने माइन्डफोरा रिफ्रेश जायो ओइ नै माबानि अक्षय कुमारनि मा सिनेमा मोनलैयो फट' लालायनानै हिन्जाव जानाय सिनेमाया नुलायदों नै लोगोफोर संगासिनो ओंखाम गोथाव संनानै जानानै फांसनाव जना थाहैनोसै ओमफ्राय नैलै नाया लोगोफोर एकदम रागाम मासे जाखायो इसोरो बिराद जानो हायो इसोरना ओमफ्राय नैलै देसि न'निनो इखौबो संनोसै दे लोगोफोर संग्रोनि ओंखायनो संनानै लाग्रोनोसै ओंखाम आरो ओंख्रिया मोनबाय र' दा बेदर आरो नाया दोङो मोननायाव खमायलायोना बिसोर बुंगोन दा माने बिसोर संनानै जानानै देलायनोनो खमाय मोननाय नङा दा लोगोफोर बेनिखायनो थाबनो संनानै बिसोरखौ जाहोखांनानै देलायग्रोना लानि आरो ना फांसन नायनो थांनो नङाबा दाबो देलायनाय जायाखै दाबो संनाय जायाखै दाबो जाहोआखै बिदिल' होनबाय थायो आरो ना बेनि थाखायनो संनानै लाग्रोनोसै दे ओइ नै जलायलायबाय थादों आखाम नेबाय थादों नै आखाम उखैनायफोरा हरलाय नै माबायावनो जादो 8:00 8:30 जादो सानसे आखाम गैया जाखुर जाख्रा नागारा खर'बो मोनाखै ना खार' जोंहानि आफा बोराइ बाथौआबो जिरायलायबाय बेसोरा सानसेया बेसेबां नायहरनो एसे रेस्ट लाबाय नै